आङो अनलाइनावहाय फ्लिपकार्टआवहाय मोननै जिनिस बिहरदों। बिहरनाय बायदि जिनिसा नंगौना नङा, सफैदोंना सफैयाखै नायनि खेवनानैहाय। नंगौ नै माला जेखौ बिहरदों बेनो सफैदों। बेखौहाय लिउटिनेन्ट अबल' राउटार बिट होननानै बुंनाय जायो। लिउटिनेन्ट अबल' राउटार बिट। बिनि प्राइसआ जादों, दामा जादों 320 रुपिस। मोननै जिनिस बिहरदों आरो मोनसेया बिहरनाय बायदि सफैदोंना सफैयाखै बेखौबो नायनि। बेबो राउटार बिटआनो। दा माला नंगौना नङा, बिहरनाय बायदि माला नंगौना नङा। राउटार बिटआ गोबां रोखोमनि थायो, गोबां नाम दङ, गुबुन गुबुन गोबां रोखोमनि नाम दङ। नाथाय आंनो जेखौ नांगौ बे जिनिसा नंगौ आरो बेखौनो बिहरखादोंमोन आरो बिहरनाय बायदिनो। बेखौ लिउटिनेन्ट रेबेटिं राउटार बिट बुंनाय जायो। बेनि प्राइसआ 460 रुपिस। दा बिसोर मोननैखौहाय गुबुन गुबुन बेबायदिनो खामानियावहाय बाहायनाय जायो। जाय खामानियाव बाहायगोन उनावहाय आङो भिडिअ' लाबोबावगोन। नोंथांमोना बबे बबे खामानियाव बे मोननै राउटार बिटखौहाय बाहायनाय जायो बेखौ उनाव आङो दिन्थिनाय जासिगोन।